दिनैनि दिनाव आं पिक्सार देखायनाय जागोन ना ना डिसि अफिसावसो हैबावसिगोन दां दिनैथ'। तो बरायबाय तो गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरोबनाय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय। तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थामनेलाव नायना मिथिखाबायानो तो गोबाव समनिफ्रायनो जोंहा एमजे एनिथिं एबा एनिथिं एमजे आरो लोगोसेनो रिंकि ब्रह्मनि गोबां भिडिअ आरो गोबां फट'फ्रा माने फेसबुकफ्राव गोसारलागासिनो दंमोन नङा होमबा नोंथांमोना मिथिखायो। थिग बेबायदिनो बे समाव नांज्लायलायनाय एबा रिप्लाय होलायनाय समावनो गोबां सुबुंफ्रानो एमजेनि माने गार्लफ्रेन्डखौ नायनो लुबैदों होनबाय थादोंमोन आरो तो फाइनालि एमजेआ माने गावनि अन चेनेलावनो देखायना होखाबाय नोंथांमोना बिदिब्ला नायदो। नायनो हागोन नैबेनो आरोना। दिनैनि दिनाव आं पिक्सार देखायनाय जागोन ना ना डिसि अफिसावसो हैबावसिगोन दां दिनैथ'। बेयाव केस होनायनि खोथायानो जाबाय जे जेनेबा गोदोहाय माने एमजे बिथांखौ माने हिन्जावनि न'खरनिफ्राय माने आबसु अफिसाव लेंहरनानै माने बायदिसिना सिगनेसार होलायनांदों एबा डिस्टार्ब खालामनाङा होननानै माने सिगनेसार होलायदों होन्दोंमोन आरोना। तो दायो बिथाङा सानदों बिदियावनो बिदिब्ला अब्ला दायो आं पाब्लिस खालामनाय लोगो लोगो माने डिसि अफिसाव माने बेखौ केस होनोबो हागौ होननानै बिथाङा बुंदों आरोना। तो ओंखायनो बुङोदांलै एसे जाना गुरुफ्रा नङा होमबा माने फिसाजोखौ फथायनायनि सिगां गार्जेन एबा बिमा बिफाखौ फथायग्रोनाया साबसिन होननानै। तो जिखियानो जाया मानो कंग्रेचुलेसन मिस्टार एमजे बिथांनाबोथ' गार्लफ्रेन्ड दङ जों बायदि सिंगेल नङा। तो जिखियानो जाया मानो गोसथोलायनायाथ' गोसथोलायनाय बयनाबो थाखायो खोमा सिरि सिरि खोन्थालायासो। तो जिखियानो जाया मानो हाबायाव जोंखौ लेंहरनो दाबाव माने अमा बेदर जानो। तो बास दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। तो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदान भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोना फुल भिडिअ नायनोबा नायबानो जाबाय।